सिथोब आंहा हिनजाव गैया होनबाबो मा सिथोबनो फोथायथाराब्रा नोंलाय फाग्ला गयदा। मोजां फटक लाबोनो बालाबो लिमखौ बाहायलाय आयौ जांगियाबो थैजोबो नै लायौ सिखोमोन आं जेबो सानलालै बे फाग्ला बिदिजों जायो जायगायाथ' देन्जारसो लागाव सालबारियावसो दंफैयो जों दा मैखुन जावनो देन्जार बुस्थु लोगो मोनग्रोबायसो जों नै सालबारियाव हाबग्रोमोना मैखुन नुयैनि सिगां बेखौसो दा I love you नों बायदि हालावथा मैयावथा सेंग्रा खोना माथो जोंनो बोराय मोखां खांनो आंखौ बोराय मोखां बुंबाय थब्ला आंखौ बोराय मोखां बुंबाय ओइ मा जाखो आं ओंखामखौ संनो रोङा